गसाइगाव ओनसोलाव ड्राग्स फालांगिरि खालामग्रा गुबै सुबुं हासेन आली आरो सामसुलखौ हमबाय। गसाइगाव पुलिसा थांनाय मोनानि 7 रिंगासो समाव सेबनानै हाब्रुबिलनिफ्राय सामसुल मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। उनाव सामसुलनि होनाय फोरमायथिखौ बिथा खालामनानै गसाइगाव बाबुबिल गामियाव पुलिसनि मोनसे हानजाया फिन सेबनानै हासेन आली मुंनि गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। गसाइगाव पुलिसा हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरि सानैनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे AS16K 4861 नम्बरनि हन्डा स्कुटि आरो AS16D 0890 नम्बरनि CBZ बाइक मोननो हायो। मख'नो गोनां बाथ्रानि थांनाय गोलाव समनिफ्राय सामसुल आरो हासेन आली मुंनि सानै ड्राग्स फालांगिरिया ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोनफोरनो ड्राग्स फाननानै थासारिखौ गाज्रि खालामबोदों होनना ओनसोलनि सांग्रां सुबुङा फोरमायो। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय सानै ड्राग्स फालांगिरिनि हेंथायै गसाइगाव पुलिसा मोनसे गसर थिसननानै नायबिजिरनायखौ जागायो। Halo Sam. Itu